बरायग्रोलायबाय गासैबो लोगोफोरखौ नैबे पिएस नार्जारि चेनेलाव जों दा थांनो ओंखारदों गुवाहाटि मा गामि आं बारा मिथिया दै जायखिया गुवाहाटि डाइरेक्ट दा आमिनगाव मोनफैबायानो जों नै दसेनो थुनाय लोगो लोगो ओरै थाहैबाय आमिनगाव थाव होनाना नै जालुकबारि मोनफैबाय आरोना जों गाहायजों ओंखारबाय जायगाखौ मिथिया नै लकेसन नायनायसो थांगासिनो लकेसन नायगासिनो बिसोरो सानैया जायगाखौ मिथिया मा जायगायाव सहैगोन आन्दायबा हरसे थानानै ब्रद गाबोन शिलंआव जालायबावदों फुरा गारियानो स्टप जाजोब्बाय खारनोनो मोनासै नै थाथ'नांबायसो बोरै जाखो माथो अबेबा जाम जाबायलै गारिया जाम जाजोब्बाय माने गुवाहाटियाव आं बारा फैफेराखै आरोना लोगोफोर नै दिनैजोंसो खेबनै जाबाय आं खनसे एसे गोजानाव थांनो मोनदों मामोनलाय नारांगियाव खनसे थांखांबाय ओमफ्राय दा मा जायगायाव लांगोनथाय नोंसोर सानैया बिसोरसो मिथिसिगोन उलुबारियावनो ए लामाया गोदान ना खै बोसोरसो जाखो बोसोरसे ए नुवाखैमोनलां नुवाखैमोन बे फैफेरखायाखैबा बोरै नुनो बारग'लांबाय खोमालै माने मेदामा होलांबाय जोंना रोंबा फैजायोब्रा दायो थां फाल्थांसो मोनलाबायबाय आं माबा बेजोंनो फैफिननायसो मोनलायलांबाय बेयावलाय ओरैना राइट ना लामाखौनो एबार राइटआनो राइट बेखौ माबा होनलै उजान बाजाराव नोंसोरसो मिथिसिगौलै नोंसोरसो फैबाय थाग्रा आंलाय 10 बोसोर गाहामावसो खनसे फैयो नैबे डाइरेक्ट एबार गुवाहाटि जेएमसि खानापारा माने सिनारिजों थांबा नारेंगी जाबाय सिदा डाइरेक्ट अभारब्रिज मोनखौ सुनायलाय बैजों ओरै गिदिंबोनो दा इजों सफैबाय आरो जों दाना गारिनिफ्राय ओंखारबाय भिडिअखौ बेलेग मानसि खेबनाय जाबाय दै आगोलाव थानायग्राफ्रा खेबदों बांसिन नै जोंहा बिबैनाव इनि फिसालाया आलासि जाफैदों दा हाबहैसिगोन अबेहाय हा नैबेयो नैबे आयौसो साख्रिया हा होदो अबेजों लामाफ्रा ना बिजों हाबनांगौ गेटजों खेवदो दे मेन जायगायाव रुमाव थाफैबाय एबार फैथारबाय मा गेलेबाय थादोंब्रा नोंलाय देलायखाद' थांसै थाब थांनांगौ न'आव हा अबे दलांनिया दलांनि भिडिअखौ दा हरगोन बारा र' टाइमाबा जेबो जायाखै दाना आगारनोसै
आपेल मोनजाग्रोबायानो गवा आपेल फिथाइ जाग्रोनोसैलै जादो ओइ थांसै थांनो ओंखारथाराखैलै गवा आसोला मोजां मोनफैथारदों खोमा गुवाहाटियाव फैद' आबैयाबो थांनोसैनो हामबाथाय फैफिन दै उदै सानाया हामबाथाय फैफिन आबैनाव जों दा थांफिन ओंखारबाय लोगोफोर आरो मादैनि फिसाजोखौहाय लोगो मोनफैयासै माबा साख्रियाव थांबाय खामानि मावनो अफिसावहाय थांफिनबाय थाथ'दो मादै थांसै खोनादोंना खोनायाखैबालाय थाथ' थांसै